नोंथांमोननि थाखाय बिराद स्पेशल अफार आरोना लोगोफोर दुर्गा फुजानि थाखाय सिख्लाफोरनि थाखायथ' बिराद गोजोनथाव खौरां आरोना स्पेशलि आरोना बिरादनो जोंबो जेरै बिराद मोजां मोनो माने खानायफ्रा बिराद एसे एनै लावनबानो बिराद दुखु नाङो आरोना लोगोफोर बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव बारखौ नोंथांमोन फोरमायनानै होबाय आरोना अननानै भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय एभरिवान वेलकाम बेक टु माय कनिसा इउटुब चेनेल खुलुमबाय नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसे बरायना थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ बिराद इन्टारेस्टिं आरोना बिराद धामाका नोंथांमोननि थाखाय बिराद गोजोनथाव खौरां आरोना स' नोंथांमोनाथ' आंनि थाम्बनेल आरो टाइटेल गोनां मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअखौ लाबोदों स' दिनैबोथ' खानाय बोनायानो दङ आरोना लोगोफोर सानाय फैगोन दिनैबो बांद्रायखौथ' लानो हाया आरोना मानो होननानै बुङोब्ला बिराद मेङो खामानिखौ मावनो हाया आरो खानाय हेयारफ्रा बांद्राय मोजां जाया बिदिहाय बोनाया बेनिखायनो जों सानै आरो साथामखौ लायो आरोना सानसेयावहाय स' नायलांबाय स' जायफ्रा गोसो जादों फैबानो जाबाय आरोना सालबारि हायना पार्लारावहाय नोंथांमोना फैनानै डिटेल्सखौ लाफैनो हागोन आरो थाब थाबनो दुर्गा फुजानि थाखाय बोनानै लानो हासिगोन आरो स' नायलांबाय थादो होनबालाय लाइन थांदो दासो मा होनना आनलायो सानैखौ फुनखांबाय ओमफ्राय नै दा हेयार स्पा खालामनांगौ खानाय सुनो नागिरदों गुफुरद्राय नुलायलांदोलै दजाजों मोजां समाजजों खालामनानै बोरैबा दायाव उनाव खानाय सुनाय क्रिम फोननोसै दाखालि बोखांबायमोन आरोखि फाइनालि नै फार्स्ट स्टेप खिनिखौ बोखांबाय आरोना नै फार्स्ट क्रिम फोनखांबाय एबार सेकेन्ड क्रिम लागायनोसै आङो दसे मेंबाय आरो आथिं रुबायनानै आं जथ'बाय खानाय ह'बि होबाय नै आङो दसे बिथांमोनखौ आबै जायो आरोना नैखौ नै आबै सिख्ला ओमफ्राय नैबो आबै सिख्ला दे खनसे फैसा नायना हो नों खानाय बोजानानै माबायदि मोनदों खोथायाबो इसेबो फार्स्ट टाइम बोजादों मोजां मोनदों सेकेन्ड क्रिमखौ फुनखांबाय आरोना ओमफ्राय बिदिनो खानाय ससे बोबाय दं फार्स्ट खोन्दासो बोनो मोनदों आरोना सासेखौ खानाया रोजाथारैना डेन्जार साफा नुखाबाय दे गुसुं आं सासे बारा दं खावसेयावनो बिराद हेभि जाखादों एरबाथायसो होनो हामदो बिराद गिल गोनां नङिना खानाया रोजाथार आंनिसाय बारा दं नै खावसेयावनो आंहा बिराद एसेल' गोबाथार खानायानो जाखाया
टस्ट बोरैबा नुदों मावजि लानजाय नै आंना बेखिनिल' आरो मावजि लानजाय आंना नै गराय लानजायसो बांसिन दंबावो गराय लानजाय जायो खानाय गैयि नै आंनिया मावजि लानजाय नै आंना गरायनिया बेसे जायो जाना आंना गैया गोब्बाद्राय खानाया सिंहनि लानजाय जागोन सिंहनि लानजाय नै सिंहनियाबो जाफिनसै खोमा मोजांबो डायलग बारबाय दङ ओमफ्राय नालाय रागा जोंदों गायदेया रागा जोंदो खानाय गबाय दं गायदेया नै ओमफ्राय आं बिदियाव दसे जिरायगासिनो केमेरा हमगासिनो आंखौ लानांगौ हारसिं लाबाय थायो नै खानाय बोजबदों बिराद एक्साइटेड जाना दं गावखौ फार्स्ट टाइम बोराय नुनानै माबायदि मोनगोन एक्साइटेड जाना दं आरोना सेकेन्ड स्टेपबो लायनोसै सेकेन्ड स्टेप फोनना दोनबाय क्रिमखौ बाहेरनिसो थांना खिथिनो एसे नानि आं ओंखाम उखैबाय नै बिमाखौ नेयै बेसेरा खोमसि जाजोब्बाय मोनालांजोब्बाय नै बिजा बन्द' जाजोब्बाय मोनसे जोंनाव दासो जोबथारसिगोन नै लोगोफोर फाइनालि बोखांबाय आरोना मोनालायलायबाय बोनालाय खोन्थादो खानाय बोजना बोरै मोनदों मोजां मोनबाय बहुत एक्साइटेड मोन ना फाइनाल लुगायनो नायदो नोंथांमोनाबो मोनालायबाय बेसेरा दे बाय बाय होनो फारसेथिं बाय बाय हो दे नों बुं बाय बाय